बेबो 6 सिडिउल एरियानि गिर्जा बर' ख्रिस्टानफोरनि गिर्जा गतिके रायजो राजाया एसे सांग्रां जानांसिगोन बेबो 6 सिडिउल एरियानि गिर्जा बर' ख्रिस्टानफोरनि गिर्जा बेखौ सिफायनायाबोथ' अन्नाय जादों अमानबीय एक्टिभिटिस बियो मानबता गैयिनि खामानि मावनाय जादों जों दाब दाब जायगायाव बिदिनो माबा मन्दिरफोर नुब्ला जोंहा गोसोआ नरम जायो दाब दाब जायगायाव गिर्जाफोर नुयोब्ला जों मोजां मोनो जेनेबा मोजां मोनो सोरबा बबेबा लामायाव सि गोजाजों त्रिशुल गायलायनानै सि गोजा होनानै बाव जुदि संखा दामोब्ला साधुफ्रा बेवहायबो जोंहा मोनसे श्रद्धा भाब फैयो दिनै माने हिमन्त बिश्व सरकारा बिगाब बिगाब प्रमद बर'नि सरकारा बिगाब बिगाब मानसिफोरखौ गाबहोद्राबायखे बेथ' इलिगेल जादों दा बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायनो लुबैदों बे भारत हादरा मोनसे धर्म निरपेक्ष हादर रायजो बेयाव खुनु धर्मनि प्रति बेबादि बिद्वेग भाब लानाया बे सरकारनि मोनसे माने गाज्रि नीति बियो गतिके रायजो राजाया एसे सांग्रां जानांसिगोन आं बिसेसकरि तृणमूल दलनि बर्तमान स्टेट एक्जिकिउटिभ मेम्बार आं बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायगोन एसे सिन्था खालामदो बिजेपि सरकाराथ' दा रायजो राजानि खुनु मोजां मावनायखौ जों नुवाखै বিভিন্ন ধরনের আইন जाबसिनगासिनो दं गोदान गोदान आइन जाबसिनगासिनो दं रायजो राजाखौ हेरेसमेन्ट होगासिनो दं आरो जिनिसफोरनि दामा बारायगासिनो दं नित्य जे सामग्रि नित्य नैमित्तिक जे दरकार बेखौबो बिथांमोना होबथानो हायाखै टोटालि सरकारा फेलार बिटिसि गभर्नमेन्टआबो फेलार इभेन देन स्टेट गभर्नमेन्ट बिजेपि सरकाराबो फेलार बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन फैगौ दिनफ्राव एसे गोसोफोरखौ सालायनाया गाहाम धर्म निरपेक्ष जाति जनजाति विभिन्न जाति जनगोष्ठी जोङो बे भारत हादराव जोंनि आसामखौबो मिनि इन्डिया होनब्लाबो भुल जानाय नङा बावहाय जोङो खुनु धर्मनि प्रति जे एग्रेसिभ मनोभाब लानाया भुल दिनै जों नुनो मोन्दों ख्रिस्टानफोरनि गिर्जा पुलिस इनकुवारि जागासिनो दं बे मा बेलाय मा खामानि बेलाय बेबोथ' भुल दिनै सोरबा हाफ्रामनि फट'खौ खेबना लांदों बिसोरो गिर्जानि अर्गानाइजारनि फट'फोरखौ खेबना लांदों बेबोथ' भुल मोनसे गणतान्त्रिक देशआव सपर्ट लानानै मुख्यमन्त्रि जानाय आं धर्म निरपेक्षखौ पालन खालामगोन आङो सत्यखौ प्रतिष्ठा खालामगोन अरथिकिं लानांगौ बिसोरो दा दिनै बे अरथिकिं लानायनि मुल्यआ बबाव थांखो दा बेनिखायनो आं दुखु फोरमायदों एसे सिन्था खालामनायनि बोथोर सफैबायखौ आं सानदों दादगारि एरियायावथ' फ्रायानो जोंनि मानसियानो दंजोबो बर'फ्रानो दंजोबो मा इसु लानानै सरकारा दे नटिस होदलागासिनो दं आं बेखौ बुजिनो मोनाखै बेथ' 6 सिडिउलाव बर'फोरनि मोनथायसो बियो बर'फोरसो दं बर' आदिबासिफोर दं मोनथाय बियो मोननांगौ हाया ओरैनो बेखार दं दंफां लाइफां गैला नटिस होदलाबायनायाबो इलिगेल जादों बे मोनसे एग्रेसिभ मनोभाबसो भारत आसाम सरकारनि हिमन्त बिश्व शर्मानि बे इलिगेल जादों आङो फैगौ बिसायख'थिफ्राव रायजो राजाखौ दिनै आसाम सरकारा इउपिपिएल आरो बिजेपिजों एलायन्स सरकार जादों बिथांमोना दिनै 2 बोसोर जाबाय सरकारा खुनु धरনের डेभेलपमेन्ट एवं साख्रि बाख्रि एमप्लयमेन्ट होनाय बेखौ जों नुनो मोनाखै आरो जों मिथिनाय बादिब्ला आसाम सरकारा 16टा डिपार्टमेन्टखौ बिटिसिनिफ्राय लांफिनबाय दा बिथां प्रमदआ बिटिसि चिफआ चौकिदार पियन पर्यन्त एपइन्टमेन्ट होनो हायै बादिसो जालायलांबाय दा बर'फोरनि पावारखौ सिख'बाय 6 सिडिउलनि पावारखौ हिमन्त बिश्व शर्मा सिख'बाय दा बिथांमोना माबोरै सिरि जाखो मानो बुंनो रोंदिया दानि इउपिपिएल सरकारा बेखौ आङो दुखु फोरमायदों बेथ' इलिगेल जादों आरो एभिक्सनखौबो बिथांमोना होबथानो हायोमोन गोसो जायोब्ला बिटिसि चिफनि एरिया बियो बिटिसि काउन्सिल एरिया 6 सिडिउल एरियानि हा बियो बिथांमोना एसे डिमान्ड खालामब्लानो होबथानो हायोमोन बे 6 सिडिउल एरियासो जोंहा मोनथाय दंबाव बर' फिसाफोरखौ बेबादि गोजां बोथोराव गथ' गथाय गोदाव सोराव खालामहोबाय बेथ' इलिगेल